नै लोगोफोर, दिनै हरावहाय फैनानै मैदेरा मा खालामलांजोबखो नै, दुखुनांथाव बाथ्रा। खस्थ'यै गायबाय, मारुहा सेल' बहायलायनानै दै बोखोनानै गायदोंमोन। ओमफ्राय नै दिनै हरावहाय फैनानै लांसर खालामलांजोब्बाय। बिराद बुरजा फालोखामोन आरोना लोगोफोर, फिसाबो दं, गिदिरबो दं, आगाना गिदिर गिदिरथारबो दं। नै माइयालाय जाखांहांबायमोन, जाखांहांबायमोन नै माइयालाय। माइया गायफेरा नालाय बिराद जायो आरोना, दसेनो सोमखांहांबायमोन नै। ओमफ्रायहाय मोनायाव फैनानै नै गाग्लिलांजोब्बाय, ट्रेक्टर लामा बायदि खालामलांजोब्बाय आरोना, लांसर जालायलायबाय, गादामनि लांजोब्बाय। नै गिदिर गिदिरथार आगाना, फिसाबो दं, गिदिरबो दं, फालोखासो आरोना लोगोफोर।